सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो सोनाब बेंगलनि बर' आइ आफा रायजो राजा आरो हारिनि जिखिनि जोंनि जेंना जेंसि दङ बेखौ लानानै खामानि मावबोदों। नाथाय मालाबा सम जोंनि दैदेनगिरिफ्रा बिबानगिरिफ्रा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावहैनांगौ जानायलाय बा गुबुन गुबुन खामानियाव मुखुब थानायलाय जोंनि स्टेट कमिटि आरो बिनि इसिङाव जिल्ला आरो आनसलिक कमिटिया जेरैबायदि मैखोम बिफाव लानानै हाबा मावनांगौमोन मालाबा बियो एसे लेहेम जाबोदों आरो बेखौ जोङो गोलाव समनिफ्राय सावरायबाय थानाय जादोंमोन आरो बे सावरायनायनि आधारावनो दिनै सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफाद स्टेट कमिटि जिहेतु आसामाव बर' आरो जोङो ट्राइबेल हिसाबै लार्जेस्ट आरो सा सानजौआवबो जों लार्जेस्ट दा आसामनि बर' पपुलेसननि सेकेन्ड टु आसाम होनना बुङोब्ला गटे इन्डियायाव सोनाब बेंगलाव दङ प्राय 2.2 लाखनिफ्राय 3 लाख दा बे जनसंख्या मजबुत थानाय संकसनि सोनाबहा नोङो सिलिगुरिसिम बे सोनाब बेंगलनि साहा पार्टआव बर'फ्रा दङ आरो बे आलिपुरदुवार कचबिहार बा गोबां जायगायाव महाकालगुरि बा कामाख्यागुरि आरो संकसनि सानजाहा माने बड'लेण्डआव आसामाव जोङो थायो दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैखोम बिफाव लानानै मिडियाम बेयाव जिहेतु गैया बर'फ्रा बेंगलि मिडियाम फरायो बर'फ्रा इंराजि मिडियामाव फरायो किन्तु जों वान अफ दा साबजेक्ट हिसाबै बर'खौ जों फरायनो मोननांगौ आरो राष्ट्रीय शिक्षा नीतिया मादार टां मिडियामनि सायाव इम्पर्टेन्स होदों दा वेस्ट बेंगल सरकारनिसिम जोंनि दाबि ममता दिदिखौ जोङो खावलायदों आरो लोगोसे बिथांजों वेस्ट बेंगल एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जयेन्टलि आरो सेन्ट्रेल कमिटि जों जथायै बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता दिदि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो मोनसे परिबेस जोङो बानायबाय थादों आरो बे सावरायनाया जायोबा थारैनो जोंहा बिसास दङ बेयाव जों मिडियाम हिसाबै मोनगोन। गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बेयाव जोंनि रावा गोथाङै दङ आरो मजबुतै दङ बेयाव थुनलाइ सोरजिनाया गोदोनिफ्रायनो सोलिबाय थादों जोंनि गाननाय जोमनाय दख'ना आर'नाइ गामसा गासिबो रोखा रोखायै फिटै मजबुतैनो दंजोबो खालि जोंनियाव खामानि मावनायनि बेलायाव कअर्डिनेसननि बेलायाव मबिलाइजेसननि बेलायाव आरो जि जोंनि जातीय चेतनाखौ लानानै जोङो मजबुतै हाबा मावलांनांगौ बहाबा नङा बहाबा आफाद बिथिंनिफ्राय जिखिनि जोङो रल लानांगौमोन मालाबा जोङो एसे लेहेम जादों आं बेखायनो दिनैनिफ्राय बेंगल स्टेट कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियना मजबुतै राफोदै रोखायै खामानि मावगोन बेयाव बड'लेण्ड गायसननांगौ बेयाव प्रि प्राइमारि लेभेलनि टेक्सटबुक माने प्रिन्टिं आरो प्रडाक्सन आरो पाब्लिकेसन खालामनांगौ सोलोंथाइ होनांगौ आरो दुलाराय बर' माने हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय हारिमु आफादनि गोनांथिखौ बिथांमोना फोरमायबाय थादों आरो बे हारिमु आफाद दानायनि थाखाय जोङो हारिमु आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो सावरायदों मिजिंथिदों जे सोनाब बेंगलनि बर' रायजो राजा आफादनि जि स्टेटास बिथांमोननि जि भबिष्यत आरो जोंनि एबसुनि जि मिसन आरो एम्स एन्ड अबजेक्टिभ बेखौ लानानै गोदानै दाजानाय जोंनि जि स्टेट कमिटिनि आफादनि गाहायनि रोखायै मजबुतै हाबा मावलांगोन आंहा बिनि सायाव बिसास दङ आरो थांनाय समाव सोनाब बेंगलाव रायजो जानाय बर'फोरनि गासै बिथिंखौ जोङो रोखा मजबुत आरो जेंना सुस्रांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 100% बोलो होनानै हाबा मावलांगोन। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां माइ सता स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां।
क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4आव माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKGनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माइ सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माइ सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।